आच्चा, एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर, गिबि गिबियावनो गोसो गैयाबाबो नैबे हेपि इन्डिपेन्डेन्स डेखौ लानानै नोंथांमोनखौ स्राय बरायहरनाय जाहैबाय आरोना। ओमफ्रायहाय नोंथांमोना नायलांदे भिडिअखौ। मोजां नुब्ला लाइक खालाम, खालाम, शेयार खालाम, गोसो गोथारै गाव सोमना हो। माने आं दा जेबो बुंथ'नो गोसो गैया आरोना, दा आं निउरसो नालाय। चलो, फाइनालि जोंना नालिया दा निग्र'सो जाबाय आरोना रायजोफोर, निग्र'। फाइनालि दिनै जोङो दामग्रा लाखाबाय आरोना रायजोफोर, बेसिफा जोंसो जोंना दिनै बेसपा बेसपा थाव सोदों सालाय दाउला बिदिबा साले। फाइनालि दिनै स्कुटिजोंसो आरोना रायजोफोर, फुरा जों आरो स्कुटि। औ, माने दिनै बाइकजों बेरायनाय मजाया आलादा आरोना, कारजों थांजाया, लामाया बिराद गाज्रि नालाय, ओंखायनो आरोना। साले दाउला गोबोरखि मोखां। वाव, फाइनालि दरलपारा। थैखानोसैमोन रायजोफोर, सरलपारा लामाखौ दिनैहाय 120 होबोनानै आथिं आखाइ हाब्रुजोबसै नै आंना। जों टप स्पिड नङा नङा सालाय, जों टप मिथिबाय, 120 होदों जों। माने आंनि सिगाङाव रावबो गैया दाबो, आंनि उइनार आरोना। आंनि सिगां मेरला फैनाय दंमोन, बाट दाबो फैनो हायाखै आरोना रायजोफोर। टप स्पिड होदों आं 120, गारिया बुंखावजोब्बाय। ओमफ्राय बेखायनो बक्स लाबावनाय आलदा आरोना रायजोफोर। 120, सोरबा सोरबा नुदों, गाबोन कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर। हेपि इन्डिपेन्डेन्स नामि सालदे। जय हिन्द। सेलुट होलायलायबाय नङा, माने हेपि इन्डिपेन्डेन्स डे नामै जों सेलुट लाबाय आरोना। नोंहालाय लाला माथो? ओमफ्रायहाय जायनाखि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर, दिनैनि दिनाथ' बयनाबो मिनि खुसि रंजा बाजायैनो थांबाय नङा होमबा? सोर सोर बबे बबे जायगायाव राइड खालामखो, सोर सोर बबे जायगायाव बिदै गारसनहैखो नङा होमबा? गोरान गारसनहैखो, बेयाव नोंसोर दंसै आरोना। दा मालाय बयहाबो सोरबा सरलपारानो, सोरबा ओरै दिरबिलनो, सोरबा ओरै नाकाथि हिल, सोरबा दारागावनो, गोबां मानसिफ्रानो गोबां जायगायाव बेरायदों आरोना नोंथांमोना खालि। ओमफ्राय जोंल' सानैजों जेराव थाङाखै नङा? जों थांनो रोङालै। जों थांनो रोङालै, जों जेराव थाङाखै आरोना रायजोफोर। ओमफ्रायहाय दिनै जोंहा सरलपारा लामायावहाय उइनार आं मारैयाव उइनार, उइनारा बेनो जाय जाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा आंखौ सरलपारायाव नुदों बाइक सालायबोनाय, अननानै कमेन्ट खालामदे आं नुदों होननानै। माने आं माबायदि बाइक सालायबोदों नोंथांमोना मिथिखायो। 160 लागायदों आं सरलपारा लामायाव दिनै। लागा। साखा थाखा गहोदलाबोजोबनो नागिरदोंमोन आङो। माने ओरैबायदियाव रागा जोंदों आङो एक्सुवेलि, ओमफ्राय सासे हारसाया थांजेननायावहाय माने दैया ओरै नांलांबाय नालाय, माने आंनाव सारफाव फैदों ओइ होनहरदोंमोन आङो। ओमफ्राय दाना इ दाब्रायलांथारबाय बियो, साला नोंसो बिदि नों आंजों हास्लाबगोन बियो, होलांबाय आं 160। माने जा जा आंनि सिगाङाव दंहैजोबोमोन साफा गारलांजोबदों आरो आं रायजोफोर नङा 160 होनानै। ओमफ्राय फैनाय टाइमावहाय सासेबो आंनि सिगाङाव मानसि थायाखै आरो, गासिबो उनाव जोबमोन। जा सिगां ओंखारबोनाय मानसि दं, माने सरलपारानिफ्राय नैबे बिसमुरिसिमाव मथा मथि आंनो 20 मिनिट टाइम नांदों आरोना सफैनो थाखाय। 160 होनायनि खोथा नुदों मानसिफ्रा, कमेन्ट खालाम आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर। जिखुनु इन्डिपेन्डेन्सनि नामै नोंथांमोनखौ स्राय बरायहरनाय जाबाय आरोना, ना मा होनो सालथे? मोजाङै जाबाय। मोजां जाबाय दा थ'। ओमफ्राय दाउस्रिफ्रा जोंना बिराद गोन्दा गोन्दि फैयो आरोना, जोंहा बुलेटजों अयथासार आदार जाफा फैयो आरोना रायजोफोर। बिरलांजोब्बाय आंखौ गिनानै दाउस्रिया, अयथासार गोरलै गोरलै दं। Bullet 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 नङै बुलेट नङै बुलेट सिंगडिनिया बुलेटआ आयु जु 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 बुलेट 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 bullet सिंगडिनि ना मालाय नोंलाय बुलेट? मस्त दालाय बुलेटआ मा नांगौ सिंगडिनिया? अमा नामानो बुलेटसो दोनखाबाय नालाय, देरसिगोन बे थाबनो। नोंथांमोना नैबेखौ नुदों नङा होमबा? Thank you, subscribe, congratulation 200K entertainment फेमिलिफोर। ओमफ्राय नैबे मोनसेबाव, ओमफ्राय मोनसे थालायाव दंबावो आरोना, बोरै मोनसे केकआ सैमा मावजिनजोबसै आरोना, जोंनि नङा आरोना बे केकआ, सैमा मावजिनजोबसै। लाबोदो ओरै सैमानो हैग्रोनोसै। आदसा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर, गिबि गिबियावनो गोसो गैयाबाबो नैबे मुरुं मुथुं सिखार गोदानखौ लानानै दामखौ स्राय बर'नाय जाबाय आरोना। थ' दायो नोंथांमोना थामनेलाव नायनानै नुखाबाय आरोना मा खालामनो नागिरदों जोङो। एक्सुवेलि जोंना 200Kनि स्पेसियेला सफैबाय आरोना, खिन्थु जोंनि नङा, जोंहा नैबेसिनसै आरोना। मिथि दुगा खालु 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 फैदा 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 फैदा। थ' बिसिनिसो जाग्रोगोन आरोना, जोंनियाहाय दा नंथ'वा, जोंनिया लासैनो जागोन आरोना। नोंथांमोनहा नेनांगोन, मानो होनबा आं मोनसे स्पेसियेलसो बानायनो नागिरदों नालाय, ओंखायनो आरोना रायजोफोर। दाबो बानायथ'वाखै आं 200Kनि स्पेसियेलखौ। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनो नायनो होननानै नेगासिनो नालाय, दा नुथ'नाय नङा आरोना, एसे टाइम लागोन आरोना रायजोफोर। लाबोद' सैमानि केकआ मोनसे दंबावोसो नै, आरो मोनसे दंबावोसो आरोना। आयु मालाय मिथि मोनासो केक मोनजासिगोन, दुगा मोनासो। जास्टिनाबो केक मोनामसुनो नागिरबाय नामा? आयु आयु आयु, सिखो दिनि सिंगो दिनि। केक रानग्राया नोंगौसो जोंना, नायदो। मैथाबो माबो बाहाय। जोंहा उनाव जागोनब्रा, जोंहा स्पेसियेल दंखायोना। थाब लाबो, लाबो बोरमाया लाबो, बोरमाबो जागोन नालाय केकआ। थ' जोंना जाजेनबाय आरोना केकखौहाय, जोंना हागासिनो नै, हाफ्रुगासिनो केकखौहाय। मोजां हा, खलथाखौ मोजां बख'नो हाया नामा? केकजोंसो मोखाङाव द्ला होनबावगौलां। ओरैनो 200K special बियो, टटेल 5 केजि आरोना रायजोफोर। गरमजों गलिजोब्बायलै, गरमबाथाय गलिजोबो केकआनो, आजां गाजां जायो लागासिनो। जादो जादो जादो, सिखो दिनिया। लुगैबाय नामा दुगाया? दुगायाबो लुगैनाय जाला नामा? उदै बुंजासे जाथों। लागाव दुगाया जादो जादो। फैदा फैदा फैदा, नाफासे नाफासे, फैदो फैदो। हनै ना ना, फैदा फैदा। दुगानि इउटुबखौ होदो दे, बेखौ माथो ना जादो फंबाय। दुगा सना लोखि देरख'नाय, फैदा फैदा, नाफासे फैगौ, लाबोलै अय होखो नैबाव फै, नाफासे नाफासे नाफासे। फैदो फैदो। लागाव जादो जादो। जि दुगाया दांहरलाय। ए दुगा। दावगावगो बांसिन जाम्बि। नोंना नोंना। लागाव दिनैना 200Kनि स्पेसियेला। नोंस्रा केक जाया आरो खिफिया? आंनि मिमि सना सिंगो दिनिया खिफियानो केक जाला आयु। फैदा फैदा, खालो खालो खालो, फैदा। फैदो मिमि सनाफोर, आंनि लोखिफोर, खिफि खालु लागाव। राम दुलायसै आरोना दिनै ना, बोरमा बोरमि मावजि सैमा जमाजोब आरोना। ना ना होदो होदो होदो, बिसिनो होदो। आं जानो लुगैबाय। जायालै बेखौ, जायो नामा? जोंहा गोदान दंखायोना। होदो हनै खिफिनो, खालुआलाय बोरै? मिमि सना खालु फैदो। केक जाया होनलाय? माखासे गाबोन जानो दोन। दोहरलाय बेनो एसे खालुनो। दोनबानो गिबायसै। एसे होब्रा, जाय फाराफारि आरोना। मिथियाबो जाबाय, नाफाथियाबो जाबाय, फामफुलियाबो जाबाय, जोंना दुगायाबो जाबाय। आयु रागा खरा जाथारबाय आरो। जादो जादो दुगा। लागाव। बिसोर बेरायनानैसो जायो। लागाव लागाव। जादो जादो जादो। खिफिनि गन्थं फुना होनलां ना। जा सनाफोर जा, नोंसोर जानायानो जों जानाय। जाद' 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 जाद'। दुगानि इउटुबखौनो होनोसै आं। लागाव रखि मोनासो मोनजायासै, बिकिजों रखिजों गामियाव दंहैयो आरोना रायजोफोर, ओंखायनो मोनजायासै बिस्रा नङासै दे इसु। बोरै जानो? बोरै जानो? मोखाङाव फुनलाना होलै सालाखौ। आय आय आय। बोरमाया मेंख्ल' मेंख्ला जाजोब्बाय आरोना। आयु नाफाथिया माथो गथ'आ नायजाला लागाव। नाफाथिया गथ'आ नायजाला दिनै। जादो जादो सोना जादो। अमानो अमानो। माबायालाय बुलेटआ, बुलेटनो लाबो, बुलेटनो हालाय दे। आयु जास्टिना केक जाया आंनि मिमि सना सिखोन सिंगो दिनिया। ना केक जाया आरो? केक जानोसै केक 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 cake cake 200 केनि केक। जाखांबाय लागावसो सानै देबोर फानलायबाय आरो। जादो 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 सोना। जादो जादो। थ' ओमफ्राय दायो जोंहा बुलेटनो हैनो नागिरदों आरो ना केकखौहाय, जोंना बिमायाहाय बुलेटनि केक आरो ना बियो 5 केजि टटेल सैमा मावजिनि थाखाय आं केक बानायदों आरो ना रायजोफोर, ओंखायनो। थ' नैबे जोंना bullet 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 लागाव। दिनैना मा आइटेमा आलदा आंनोलाय। दिनैना मा आइटेम आलदा नंलायसिगोनलै बुलेटआ। जादो सोना जादो जादो, दाहायसो जासिगोन ना बेलाय, उदै बुंखानायखाय जाला। जादो जादो सोना bullet bullet bullet. सैमा मावजि केक जाजोब्बाय, बुलेटआबो जाबाय। आयु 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 जादो जादो सोना आयु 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 जाबाय आयु आयु। सिखा देनायानो दा सिंगा देनाया आयु सिंगा देनायसो माथो बेलाय बुलेटआ। जादो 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 जादो। थ' ओमफ्रायहाय जोंना बिमाया बिराद जानो लुबैदोंमोननो, खिन्थु मोनजाया आरोना रायजोफोर। जाखांबाय दुगा। नाफाथियाबो जाखांबाय नामा नाफाथि? मिथियाबो जाखांबाय मिथि। आं रायलायबाय। आं गायलायबाय सालाफ्रा सालाव गन्थं सोलाहो। आयु जास्टिना आया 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 आया। जादो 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 सोना जादो सोलादो। आयु आयु दौबासो जालाय बिब'सो दौबा मासे सयथानलाय बेलाय जास्टिना है साला आयु।